दिनै हाबाफारिया बेनो जोंनि इउपिपिएलनि नेमखान्थि बादि दिनैहाय जोंहा गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार ब्लकआव दिनै पेरेन्ट बडि आरो इउथ वुमेन्स दिनै मोनसे समायखिरा लानायनि हाबाफारि लादों अटिकिं थारैनो दिनैहाय जमदुवार ब्लक कमिटि हिसाबै जोङो बेवहाय प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां आदा सुलेमान नार्जारी बिथांखौ मोनदों आरो जेनेरेल सेक्रेटारि ए हिसाबै जोंहा बनजान नार्जारी बिथांखौ मोनदों आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि अ हिसाबै अनिल मुर्मु बिथांखौ जों मोनदों आरो थारैनो बेवहाय जोङो मोनथाम सेलखौ दिनै कमप्लिट अटिकिं लानाय जाबाय ब्लक आरो लोगोसे वुमेन सेल आरो इउथ सेल आरो प्राइमारि मोनब्रै गासै आरो बेवहाय जोंहा जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो फैदोंमोन आरो जोंहा जमदुवार ब्लकनि कर्डिनेटर मानगोनां दजेन्द्र राभा बिथां दं आरो लोगोसे जोंहा बेवहाय इंसार्ज हिसाबै 1 नं एलएसिनि मानगोनां जोंहा आदा जिरन बसुमतारी दं बिथाङा दिनै बबेबा मोनसे गोनांथिनि थाखाय सफैनो हायाखै नाथाय कर्डिनेटर बिथांमोना दिनै मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनानै होफैबाय थारैनो दिनै जमदुवार ब्लक हिसाबै गासैबो जोंहा बडिफोरखौ कमप्लिट जोङो रिसाफल खालामखांनायनि उनाव दिनै इउपिपिएलनि जि संबिधान बे संबिधान बादि दिनैहाय मोनसे समायखिरा लानाय हाबाफारिखौ लाबाय आरो बेवहाय जोंहा माखासे बुथल' दंसै बाखि हिसाबै बेखौ जोंनि जमदुवार ब्लकनि पेरेन्ट बडि ब्लकआ बेखौ दायथ' लागोन दिनैनिफ्राय गोदान बडि जे दानानै होजाबाय बिथांमोना खामानि मावसिगोन मा खामानि मावनायनि थांखि बिथांमोनाथ' दिनैनिफ्राय दिनै इउपिपिएलनि जे बिबान रायजोनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोनहा दिनैहाय दायथ' लाबाय आरो थारैनो इउपिपिएल पार्टि हिसाबै जमदुवार ब्लक हिसाबै फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बेनिफ्राय जोङो देरहासार जानो हायो बेनि थाखाय गोख्रोङै मावनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय।